दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो बड' ट्रेडिशनेल डान्स दाहाल थुंग्रि लानानै मोसानाय दा जोबोद माने बाखनायथाव आरो सोमोनांथाव बियो बर'नि थाखाय बड'लेण्ड महोत्सवआव दा बेबायदिनो सोलिगासिनो दङ बायदिसिना मोसानाय ट्रेडिशनेल डान्स बर'नि बेबायदि आरोना दा बर' हारिया बेबायदिनो जौगालांबावथों आरो बयजोंबो सिनायजाथों बर' हारिया बर'नि बायदिसिना मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय गासिबो सिनायजाथों दा जोबोद गोजोननाय मोनदों बेखायनो आंबो शेयार खालामबाय लोगोफोर दा जय जाथों बर' हारिया जेब्लायबो खौसेथि थाथों बर' हारिया जय बर' हारिनि